बेलासि मुगानि बयनिसिमबो लोगोफोर दायो मोनसे मोजां आपडेट लानानैहाय फैनो नागिरदों नैबे प्रेमजित नार्जारी ब्लग चेनेला नोंथांमोना नायलांदोल' आरो अब्लासो नोंथांमोना माने प्रथमनिफ्राय शेषसिम बुजिनो हागोन आरो दायो दासिमनि आपडेटआ बेनो आरोखि दाख्लैनो आं बेखौ होनो थाखायहाय एसे लाहार फाहार खालामनो नागिरदोंमोन नाथाय आं होनो हायाखिसै बेनिखायनो नै दिनैसो होनो थाखाय आङो गोसो जाबाय दिनैहाय सेप्तेम्बरनि 11 दायो माने सेप्तेम्बरनि 11 थारिख आरोखि दिनैहाय दहाय फुङावहाय आङो माने आपडेटखौनो लाबोनो हायाखिसै दासो बेलासियाव होख्लायनायसै आरो अब्ला नायलांदो लोगोफोर भिडिअखौ जोबजासे बेनो जाहैबाय आसाम सरकारनि जि डक्टर हिमन्त CM हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दायो बेबायदिनो बानि फोसावदों आरो जोबथा बाथ्रा बे बाथ्रायानो जाहैबाय जायफ्रानाखि माने उन्दै बैसोनि मानसिफोरखौहाय हाबा लादों बा जुलि लादों आरोखि बे मानसिफोरखौहाय माने 10 थारिखनि गेजेरावहायनो बेबायदिनो हाजार मानसिफोरखौहाय हमबावसिगोन होननानैहाय दायो माने आसाम सरकारनि जि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा बेबायदि इनफरमेसन होबाय आरोखि दायो गोबां मानसिफ्रा जेलाव लांजासिगोन आरो जेलावहाय लांजासिगोन जायफ्रा उन्दै बैसोनि मानसिफोरखौहाय 18 बोसोर जानायनि गाहायाव बेफोरबायदि मानसिफोरखौहाय हमसिगोन आरो गामि न'खर हाबनानैहाय जायखौनाखि टारगेट माने थानायावहाय गासैबो बिसिनि हमनायनि जि लिस्ट बिसिनि थानायावहाय गासैबो आउटपस्टआवहाय दंफैजोबखासै होननानैहाय दायो माने मोनथिहोनाय जादों आरोखि दायो माने दुखु दाहा लानांसिगोनलाय बेबायदिनो मेगनजों मोदैजों लानांसिगोनलाय न'खरनि मानसिफ्रा लांजायोब्लाथाय आरोखि ओंखायनो माने बैसो गोरलैयावहाय हाबा जानाया बे मोनसे आइनि नङा बे मोनसे समाजारि जेंना आरोखि बैसो गोरलैयावहाय हाबा जानाया बैसो गोरलैयाव हाबा जायोबाथाय माने गासैबो देहाफ्रानो माने संसार जानाय बेलायाव राफुंसार जानो हाया आरो राफुंसार जायोब्लासो गासै बिसयावहाय मेचियर जाब्लासो माने संसार जानाय थानाय गासैबो समाजावहाय बियो माने मोजां जायगा मोननो हायो आरो बेनिखायनो दायो दासिमनि रादाबा बेनोसै आरो ओमफ्राय मोनसे आपडेट बावा बेनो जाहैबाय दाख्लैहाय जेब्ला माने आगष्ट मासावहाय आरो बिनि सिगांबो बेबायदि माने नख्राङावहाय मोनसे ओरैहाय गोलाव बेबायदि जोंलांदोंमोन आरो ओमफ्राय बियो जाहैबाय माने चाइनानि करियानि मोनसे बुस्थु आरो मोनसे मेचिन बे मेचिना जाहैबाय आसामनि बबेबा जायगायावहाय गोग्लैदों माने मिडियानि गेजेरजों दिनैहाय माने बेखौहाय मिथिनो मोनदों आरो बे मेचिननि मुङा जाहैबाय करिया मेड ओमफ्राय बे करिया मेड बेबायदि लिरनाय दं आरोखि रिगि जोंलांदोंमोन ना अख्राङावहाय बे मेचिना माने आसामनि बबेबा जायगायावहाय दुब्लिबारियावहाय फोथारावहाय गोग्लैदों आरो ओमफ्राय बे बुस्थुखौ दायो माने आसाम पुलिसफोरनो माने बेखौहाय गथायनाय जाहैबाय आरोखि ओमफ्राय बिबा मा बुस्थुमोन किबाजोंनो माबा मोनसे नायग्रा मेचिनफोर जानो हागौमोन इन्डिया मा साननाय दं ओमफ्राय मा मावनो नागिरदों बेफोर गासैखौ किबाजोंनो माने मोनसे मेचिन हगारहरनानैहाय जे मिथिनो हानायनि जे मेचिन हगारहरदोंमोन जानांगौ आरोखि जायखिजाया बिदि जानांगौ आरो हामबायसै बिदिबा दासिमनि रादाबा एसेनोसै हामबाय।